खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं खिलिखां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ आरएनबी सिविल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायाव धरना होनायनि सायाव बुंदों दि जोंनि सरकार फैनायनि सिगां बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोग्गानानै बुंदोंमोन मेडिकेल कलेजखौ जोंनो लाबोदों होनना जोंनि सरकार फैनायनि सिगां बिथांमोनानो बे जायगायाव मेडिकेल कलेजखौ लाबोदोंमोन नाथाय दा बिथांमोनहानो धरना होनायाव दैदेनगिरि महरै हाबा मावदों दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नौनोगोर सिखोनाझार आलायखुंग्रि दैसा सिखोना जोहोलावनि जिउ नागारनाय बर' हारिनि जारिमिनारि जायगायाव 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथाङा नायगिदिंहैदों बाक्सा जिल्लानि सुबनखाटायाव 1969 मायथाइयाव गायसनजानाय सुबनखाटा गोजौ फरायसालिया बे बाराव सुबनखाटा जौसिन फरायसालि महरै गनायथि मोननायनि उनाव फरायसालियाव मोनसे मेलनि गेजेरजों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बेखेवनानै होदों क'क्राझार आरएनबी सिविल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायाव माखासे हेंथा खुदिरसारनायनि सायाव दिनै आसाम आयनाफोरनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया नोगोरारिफोरजों मोनसे जर'खा सावरायलायदों 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि मावख'आव ना फिसिनाय आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय इएम रन्जित बसुमतारी बिथाङा सा 42 फालांगिरिफोरनो फालांगि मावनायाव सुबिदा जानांगौनि थाखाय साइकेल राननानै होदों बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि बेन्दोंनि सालबारि लक्ष्मी मन्दिर नमायाव दिनै 4 नं मानास बियाब सामलाय आफादनि बानजायनायाव साधारन मेलजों लोगोसे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जथाय सोरखार इन्डियानिफ्राय साननैसोनि सिगाङावनो एमपि महरै देरहासार जालांनाय जयन्त बसुमतारीखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनायाव हाग्रा बिफानखौ जेबो उदिस गैया होनना माखासे खौरां बिजोङाव बुंनायनि सायाव फरेस्ट रेन्ज अफिसार आइसि रिमोन सोरां मोसाहारिया गोख्रों रावजों फिननाय होदों दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्रि ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन